जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे एन्ट्र भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। थांनाय मोनानि 9 तारिख मंगलबार हरनि 9:30 बा 10तासो बाजियाव UPPL आरो BPFनि गेजेराव जा दाङाबाजि, नांलाय खमलाय, बुलायलायनाय, गारि बुख्रुबलायनाय, फुख्रिजों दाननो नागिरलायनाय, रायजो राजाफ्राथ' गोबां इउटुब चेनेलनि गेजेरजों बा गुबुन गुबुन बिथां इउटुबारफोरनि गेजेरजों गोबाङा बे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। जायफ्रा नुवाखै आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलनि गेजेरजों नायना लाबानो जाबाय रायजो राजाफोर। आंनि बुंनांगौआ बिसोरना रायजो राजाफोरजों बर' हारिनि गेजेरावनो गोबां गावजों गाव सोरबाया BPF, सोरबाया UPPL, सोरबाया ABP, गोबां नांलाय खमलाय, दानलाय सुलाय बुलाय, गोबां जेंना जेंसि जायोना रायजो राजाफोर। नाथाय बेफोरखौ जायालासेनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जायफोर लिडारफ्रा सोरबाया BPF नङा, सोरबाया UPPL नङा, सोरबाया ABP नङा, बा राजनितिखौ गुबुन गुबुन दोलोआव खालामनो हागोन बा खालामजायो, नाथाय ना जों गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामलायनाया गोबां माने गाज्रि जायो। मानो होनना बुङोब्ला जों गासिबो गावनि एखे हारिनि मानसि, एखे थैनि मानसि ना रायजो राजाफोर। अब्ला जों भिडिअखौ नायना लानि, बिनि उनाव सावरायगोन। तिनटिला ओनसोलाव गावनि जा गुन्दाफोर बेखौ माने बिथाङा मोनसे न'खराव सोनानै गालाङो आरो सोना गालांनानै हरनि 9:30 10 बाजिनि गेजेराव बिसोरनिफ्राय गारि 50सो गारि फैबावो, बलेर' गारि फैनानै बिथांमोना जोंनि जा UPPL सापर्टारफोर बे सापर्टारफोरखौ आक्रमण खालामदों। जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि मानसिफोरखौबो खुनि खालामदों, रडजों बुदों, लावथिजों बुदों, फुख्रिजों दाननो नागिरदोंमोन, हास्लाबाखिसै। जियानो जायाथों, दनेश्वरा जे गुन्दा फिसियो, हाग्रामाया जे सासे गुन्दा फिसियो आरो बिसोरनि केरेक्टारा जे गुन्दागिरि भन्डामि, बे बाथ्राखौ दिनै क्लियार जादों। मानोना BTC हालाम रायजो राजाफ्राथ' रन्जित बसुमतारी सारा गावनि खुगाजों मा बुंखो रायजो राजाफ्रा भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ बा खोनाखाबाय जानांगौ ना रायजो राजाफोर। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, बिथां धर्मेश्वर, बे धर्मेश्वर होननाय सुबुङा गुन्दा फिनानै जोंनि UPPLखौ बा UPPLनि गारिखौ बुख्रेबहोदों। बिथाङा बेखौबो बुंबाय आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों, बै थांनाय 5 बोसोराव इलेक्सन जादोंमोन BTRनि, बे इलेक्सननि समावबो बे जायगायावनो बेबायदिनो UPPL BPF माने नांलाय खमलाय, दाङाबाजि, बुलायलायनाय, गारि बुख्रेबलायनाय बेबायदि जादोंमोन होनना बुंदों। जाहाथे आं बेखौ बुंनो साना, मिन्थिबायना रायजो राजाफोर, जोङो गाव गावनि गेजेराव नांलाय खमलाय बुलाय सोलायखौ अराय सम गोजानाव दोननांगौना। जों जेसेबां हायो गोरोबलायनांगौ, गावजों गाव अनलायनांगौ। इलेक्सननि समाव एसे एनै नांलाय खमलाया जायो, नाथाय जाया नङा। गुबुन हारिफ्राबो बेबायदिनो पलिटिक्स गेलेयो, इलेक्सनाव ओंखारो, नाथाय इलेक्सननि समावल' जोङो मिथिबायना, गुबुन हारिनि मानसिफ्रा मिथिबायना नांलाय खमलाय जायो। इलेक्सना जेब्ला जोबो अब्ला गावजों गाव मोजाङै गोरोबलायनानै बेबायदिनो बिदा फंबाय बायदि अनलायना थायो। नाथाय जोंनि हारिनि मानसिफ्रा मिथिबायना बै इलेक्सन समाव जा दावराव जादों बेखौनो गोसोआव लाबाय थासिगोन, मालाबा समाव लोगो मोनलायबा रायज्लायला, फेर फाथिलायसिगोन, बेबायदिनो बुलायलायनो, नांलायलायनो, बुथारलायनो, बेबायदिनो गोबां माने सुबिदाखौ नागिरबाय थायो आरोना रायजो राजाफोर। नाथाय जों बेबायदि जानो नाङा। मानो होनना बुङोब्ला जों गासिबो बर' बिमानि उदैनिफ्राय जोनोम मोननाय एखे हारिनि मानसि, एखे थैनि मानसि। नाथाय जोङो बेफोरखौ माब्लाबाबो गोसोआव लाबोनाङा। आरो बेनि गेजेरावनो रायजो राजाफोर, आं आरो फंसे खोथा बुंबावगोन। बिथां रन्जित बसुमतारी सारा बिथां हाग्रामा महिलारि सारखौ ना, BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों। हाग्रामा महिलारि बिथाङा गुन्दा फियो, गुन्दा फिनानै दोनो, नाथाय जोंबो हायो होनना बुंदों ना रन्जित बसुमतारी सारा। जोंबो हायो, हाग्रामाया मा बिलाइ सोर बिलाइ होनना बुंदों। नाथाय
बेफोरबायदि जानो नाङा। मानो होनना बुङोब्ला जों गाव गावनि गेजेराव नांलाय खमलायखौ लाबोनाया मोजां नङा, बुलाय सोलायखौ लाबोनाया मोजां नङाना रायजो राजाफोर। बेनि थाखायनो जों जेसेबां हायो हदाय अराय सम जोङो अनलायनानै थानो नांगौ, मिलायनानै थानो नांगौ, मिथिबायना? ना मा होनोना रायजो राजाफोर? आरो बिथां EM रनजित बसुमतारी सारा आरो फंसे बाथ्रा बुंबावदों, जोंनि UPPL दला बा UPPL सरकारा आसामाव जेसेबांखिनि रायजो जादों, बांगाल जा, मुस्लिम बांगाल जा, हारसा जा, जेसेबांखिनि जाथि दं, जों गासिबो जनगोष्ठी अनलायनानै थानो थाखायसो जोङो बिटिआरआव बेबायदि अनसायनायखौ लाबोदों। बिटिआरआव जों बेबायदि अनलायना थागोन, बेबायदि गोबां बाथ्रा बुंबायना रायजो राजाफोर। अब्ला रायजो राजाफोर, आं बारा गोबाव बुंबाय थाला। बारा गोबाव बुंबाबो बा बांद्राय अभारद्राय बुंबाबो जोंखौ गाज्रि मोनो। बिनि थाखायनो आं बारा गोबाव बुंनो सानला। मानो होनना बुङोब्ला जोंबो ना नायनानै थानो हाया गावनि जाथि हिसाबै, गावनि हारि हिसाबै। बेनि थाखायनो जों माब्लाबा गेजेर गेजेर मा खालामो, BTC बा BTRनि आपडेटफोरखौबो एसे एनै लानानै फैयो रायजो राजाफोर। बिनि थाखाय आंखौ गाज्रि मोननो नाङा। मानो होनना बुङोब्ला आं BTRनि नङाब्लाबो नायनानै एसे बोरैबा मोनो। बिनि थाखायनो आं BTRनि सायाव बा BTCनि रायजो राजाफोरनि नांलाय खमलायनि सायाव एसे भिडिअ लाबोबाय रायजो राजाफोर। अब्ला रायजो राजाफोर, भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला। नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो नोंथाङा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, हाजासे शेयार खालाम आरो लोगोसेनो कमेन्ट खालामना होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।